मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनै माने आंनि थाखाय आरो जोंनि बाबानि थाखाय इमोशनेल डे आरो ओमफ्राय इमोशनेल डे माने लोगोफोर जोंना दिनै जोहोलाव थांफिनगोन दिल्लीयाव माने जोंबो थांगोन उनावहाय जों 1.5 मास थागोन आरो जोहोलाव थांनायनि उनाव आरो जोहोलाव ओरैनो थांगोन लोगोफोर दा ओंखायनो बे थांनायनि प्रिपेरेसन खालामगासिनो आरो जेबो माबा लाङानो बियो ओमफ्राय बेगखौबो बे फिसाखौसो लादों नालाय जोहोलावा ओमफ्राय जों फिसालाजों आंजों माने गिदिर बेग नांगौना बाबानि गस्ला जों बारा फुरथि जायोना गस्लाफ्रानो ओंखायनो बिनि जों गिदिर बेगखौ लाखिदों ओमफ्राय जोहोलाव फिसा बेगखौ लांगोन ओमफ्राय बारा बुस्थु लाङा होनदों आं न'निफ्राय जासिदोंमोन आरो जोसा माइरं लांगोन ना माइब्रा लांगोन लाङा इदि होननानै आरो अलरेडि दंखायोनो एसे ओमफ्राय बेखौनो लांला एबार ओमफ्राय खालि एसे माबा लादों आरो लोगोफोर दा ओंखायनो मा जोहोलावखौ बुथुमनानै होयो बेखौनो नोंथांमोनखौ देखायनो एसे भिडिअ बानायदों आरो ओमफ्राय मेम'रि जानाबो थायो बेफोरो ओमफ्राय उनाव नायनाबो मोजां नाङो नालाय ओंखायनो आरो दा लोगोफोर दा फुंनि 8टा जादों दा माने मा हरनाय जायो जोहोलावखौ पेक खालामनोसै आरो दा ओमफ्राय उनाव अलरेडि बियो बेगफोरखौ पेक खालामबायनो जोंना जोलैनि थाइनै पानिलाव जि गिदिर जाबाय नै बारा थायाखै थाइनायालाय दासो फिसा फिसा ओंखारहांदों नै ओमफ्राय इथिं दङ थाइसे बेखौ ना मोनबायथा जाजागोन नै बेखौ दा जानो हानाय जादों आरो बे थाइसेखौ फिसा फिसा ओंखारदों फिसाफोराबा सेवलांगोनसो ना मासो मिथिया आरो एबार बारा थायाखैनो बे थाइनैखौ जोलैनि थाखाय लाखिदों आरो नै पानिलाव दा आं लोगोफोर नै जोंनि गोथाव अरेन्जखौ बेखौ खाहैनोसै आरो बेखौ नैबे अरेन्जखौ लांनो बारा लाङानो जोहोलावा बे सासेल' मानसि नालाय फिसा पिस खालामना जागोन आरो नारेंआ बे एक्सुवेलि रोसियाथ' मेरला दङ रोसि बाट मोना माने मोदोमनाय मोना आरो ओंखायनो आं बारा मोजां मोना बेखौ थिगसे एकदम नै थाइनानै लहरायलांदों आरो थाइब्रैसो खाना हरनोसै आरो जोहोलावनो आरो लोगोफोर नैबे गोखैखौ माबा होनो जोंनिथिंथ' हारसानि आवगाय उन्दैनिफ्रायनो खलम टेङा ना मा होनो नैबे गोखैखौ माबा होनो नोंथांमोना बर'नि कमेन्ट हरलाय नैबे नाजों जानो बिराद गोथाव जायोना बेखौ हरनोसै आरो जोहोलावाथ' दा बिनिफ्राय थांनानै माने डाइटिंआवसो थागोननो ओंखायनो दा बेखौ दालियाव होनानै जाबाबो गोथाव जायो आरो नैबे दा बेखौ लानोसै होनदो बारा नाङानो बेनो एसे खाना हरनोसै आरो लोगोफोर आं थांबाथाय फैबाथाय लांखायोनो आरो आं थांबा लांगोन नाजों जाहैगोन आं देनां 1 मासनि उनाव ओमफ्राय इथिंबो बोरैबा हाबोबा आं मिथिला हाबनायखौबो दा ओंखायनो इदि आखाइखौ सोना हरनानै खानोसै आरो बेखौ लोगोफोर आं इथिं थालिर गुदियाव बारिथिं माबा नागिरफैदों र' इथिंबो दङ गोखैया बारिथिंनिफ्राय खाला आरो खाबायनो अलरेडि इथिं माबा मोनसे नागिरफैदों र' मोनबाथाय नोंथांमोनखौ देखायगोन मा नागिरदों आं मोनगोन ना मोनाबा लोगोफोर मोनदों र' जोंना नै थालिर गुदियावसो नै लकेल दाउ बेहाय दाउदै दैयो बिजाव जालिनि बे दा आगै सासे खोन्थादोंमोन आरो फार्मखौ देखायनो बाट दा लकेल दाउनि माबा फार्मा एसे खम जाबाय फाननानै दा दाउदै फाननो आन्थाल' दङ आरो फानबाय थायो मैयाबो 50थासो हरबाय बाजाराव आइया बाजाराव थांबा लाङो बिदि बेनिफ्राय दैसो लांसै र' दैसो लांसै दैनि दंमोन दैसो दोनसै नङाबा दैनाय नङाना बेहाय दाउदै बिदै नुवाबा माबाया दाउजोआ दा बेखौ लांसै जोहोलावा बिदिनो जाना थाङो न' लकेल न'नि दाउनि बिदि आरो दङ बहाबा बिजावजालिखौ बिबाथाय मोनगोन आरो नै नै जोंनि फिसालानि खामानिखौ नायदो माखौ माखौ आरो बे माबा जादों मा होनो बे ओंखाम जादों बिनि जोंना फिसालानि स्टार्टिं खामानि जाबाय लोगोफोर सुरुआत दिनै सानफ्रोमबो फुङाव बिदि बियो जे जायो बियो खामानि आयदा दिनै मा मावबाय जाखोनो होआ बेहाय अमायासो आदार जायो माबा होआ जोंना फिसालाया लोगोफोर सानफ्रोमबो फुङाव बिदि गेलेनानै हाजो गाखोनानै मैला जाना थायो ओमफ्राय सानफ्रोमबो बिमाया गांनै गांथाम सुइटार सुनांगौ मैया साफामोन बियो मैयासो राननायमोन बे गस्लाया मैया गानबाय गाननानै दायोले अबस्थाया नाय दिनै बिफाया थांगोन बिफाया थांबाबा बेसेबां गाबो मिथिला आरो बेखौ बाबा दिनै पापा थांगोन नै दिल्लीयाव नों थाङा इस थाङानो दिनै जोहोलावा थांगोन नालाय आइया बाजाराव थांगोन ओंखायनो खुलुमनानै बिदाय होबाय आरो फिसालाखौ दा मोनफैनाय नङा जे बे थाब थांगोन 12टायाव ओंखायनो नै फिसालाया होफैनो बिफाया थांगोन नालाय ना सारनो होदों बिफाखौनो जानानै थांनो दिनै ओमफ्राय जोंना अमा फिसा लागायदों हाबानि समाव ओमफ्राय मासे थैबायनो बे बिमाया बे उन्दुना लायोना पापामोना माब्रैसो थैबाय दां जागासिनो मा आइ मा थ'
Đây ạ. Mà sẽ thấy nó là cái phần mà sẽ thấy nó mà sao không hết sao này nữa đấy. Của họ làm thình lình này. Ông mà ta đừng phá. Ông ai ta đừng. Bố làm gần ông khớ. Đồ tu làm gần. Ông đồ tu làm gần nữa. Lời phải biết ông mày thấy bên á, anh phải biết ông nào này mà đồ tu nó làm gần hơn nữa rồi. Cái mít chi vậy. Bà bấm. Sai. Khi nàng được, khi nàng được mà mình này lời phải bị mày undur nó là bên này phải này thấy về rồi. Sai mình cũng thôi nữa. Mà mình xịt xịt đường mà mình cứ gì này được này. Cái babu lan nữa. Babu cứ lại nữa, lời phải ăn sạch rồi đằng nữa bởi vì mình uống cái đằng gì đằng nữa. Khi này nữa, rồi kia nữa. Sao lại nữa nữa. Đã làm ăn lẹ. Bây balti masih kan alap dong bihai. Bây balti masih kan alap dong kau nak hasil. Nè. Hey. Ada bihai denang goni le. Le. Kau nak orang mula pura omai ay. Kau nak ni pasal ya tiang nak ni balti no. Hasil alap dong ini. Bihai den prepare. Besar ini. Tang. Silang. Nung dohai dong alap dong mun kau no. Maham ne. Ông kêu bà oma pig oma itu oma ini ông kêu ini fuga ke di mana ada naik kan bisa lah ya deh kang deh deh dong mana deh kang Halah yang lebih besar lagi nih. Lebih besar apa di bawah? Ini hay na ya, kain sih. Ini, apa tuh mundeng? Mana mundeng? Mana apa mendeng? Jadi kayak gini lagi, nung kayak nung naga nah apa mun kayak nung anu ada. Karena jauh apa mun kayak ini apa? Punya lak kamu jang, nani pasti. Namun, nabi ya? Gas kap kurang nah. Ini tuh berkelaki. Gas kap mua. Tuh mun gas kap kurang. Hah? Oh, lewat jadi salah kenal lah malam deng biar nalap deng malam deng. Ada ke bapak biar? Mana mau apa bapak? Paling apa? Mana mau? Oh, dong ni lepas ini lah, lepas kaya ke labu deng, sitlah simda. Ini nabi helah deng. Gas kap kerana apa? Bekelaki bere. Ada menilai dagan aja kalau panggan ni baru teh. Yang kain sih, am tadi jauh jauh ya. Sengasnya lagi. Kainan ni kaya kam siang. Ini lah ni. Oma bisa kelabah nani ni, kap deng. Nani. Lalu kau belaki? Lepas ini jangan jauh lalu ke horna. Seng tu barang ini deng kaya nalai. Order deng mana ni mai rong ni ni. Ambil jauh lalu ni office ni masih lebih horna ada asam ni pepita. Ambil ini malpua. Bihai, mama dong gur nai. Cai apa nene. Gur nai yang kol. Ambil ini mai rong ada. Mai rong on gunde ni. Ayo makan berapa? Nasi pena ni. Ambil ini nong ladu lagi apa? Ini nai yang kol ada gur ni ladu. Hama. Ambil ini nong ini entap sih. Mudang mana ini apa? Ini. Mensiap soy daga kau lagi ada. Bebas soy daga pis mensiap ambil bebas soy daga ada. Sehelaunya office ni masih lebih horeng mana. Neng nuang thang ba asam ni bos labu ini nane. Ambil jauh selaba apa? Jangan semua di park hek bukan ini dengan ana. Ikannya mana order nane. Alam banai beda. Total 900 rupiah ada. Kalau sang nampu nuane 900 luar. Dah bihai 50 dong. Na 50 ni jangan 35 sehon se. Ambil 15 dah jangan nuang lakin se ada. Sana. Jadi. Anjir. Apa saya? Angkat sana deng dia. Lepas ini jangan nuang sama ini lain mana. Disposal lalu saya sunu mana ni. Ni lah dong na haban ini ke ikannya. Ini bihai anjir. Ikan takas ni. Tang ni. Taso na daude alu sok. Ini tahun se ada. Ini saya. Ayo, so na ini bihai tang na gini. Ayo. Angkat lah isu kana. Ayo angkat lah isu. Ayo macam tu, macam tu.
ai không cứ lại xin nó xin ra xin ra là bên này xin ra từ bên ngoài từ này này giờ nó thăng lên khỏi bài một giờ thăng bắn ra bài em mas đi năm gần cái video ui ăn ăn những số này nếu mà bạn ấy phải giả lục bài này phải muốn ui bây giờ không bắn ra bài ta ada ya dalang kan tahun sim nih Phơi Phơi mà Phơi mà mẹ thằng á ai không nè Tata, Baba. Tata. khẩn thừa mười giang bắt xong mười giang để thằng mình đấy là mà xem thằng mất đây cái này hết biệt không bao là gần thằng mất biệt không bao là gần Tata, Baba. thằng bye bye ai bà đừng bắt thằng gần sudah phơi gần sudah ai có làm mà không có làm mà xin lừa phơi sự lo thoát thang bay nè đó hàm phải đà ý đó sự bị airport nó flight đã 5:45 vào đúng rồi evening này đã hai bà hai để hai hành đây má ra đường bà Singa ai ông làm đường đấy sẽ lại bé sinh ra mà rằng mình là lừa phơi bị mày ông bị phá cái đường lăng này ở đó tao chỉ mà phải bị mày ông sinh ra làm đường ý cái nó giả nữa आमफ्राय सैमाफ्रा जानायाव डिस्टार्ब होयो ना फार्स्टआव मोनसे जाबायनो मोनसे जानायाव आरो आधा जानो नागिरनायाव सैमाया माबा खालामनायाव गोलैबाय आरो ससे जाना लानानै जागासिनो आरो आरामनो बिनि बिफा थांनायाव ओइ दहाय नोंथांमोना नुदोंनो एसे गाबनायानो आरो बिनि उनाव गाबखायाखै पात्ता लायाखै आरो बारा ओमफ्राय जोहोलावनि फ्लाइटआ 5:45 आव दङ दा 5टा जाहां जादों दा ओमफ्राय उनाव बियो 5:45 ओजा 7टा 8टा 8:30सोआव लेन्डिं खालामगोन आरो बे दिल्लीयाव ओमफ्राय दा लोगोफोर बेनो जोंना जा 1 मास जोङो जोहोलाव गैयालासिनो थागोन 1 मासनि उनाव जोंबो थांफिनगोन आरो माबा बे खामानिबो दङ आंना खामानिफोरखौ मावना लानोसै ओमफ्राय न'आव आरो फैबाथाय बे बाबाया बिबौ बिबैमोनजोंबो थानांगौना साइन्सखौनो खालामनांगौ गामियावबो थानांगौ एसे बेरायगोनबो बहाबा थांगोनबो नोंथांमोना भिडिअफोरखौ नायलांबाय थाबानो नुगोन आरो दा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम बाय बाय होन बाय